गैला ना गैला साबसिनल'सो होनना दे लासियो लास माबा जानलासन बेरे लोगोफोर बेरे 이걸로 그러시고자. 그냥 라리 안오나 문수학이야. 에나 다 엄부터래 코제야. 이리 안 동. 야 코제야 랑. 아우니 코칼라게 하랑 그래. 무슨 기분이? 가와간 보승 부탄나 이코 그는 칼라마기 내가 어이. 너 이니프라 시자요. 어이 시 타봐봐. 너 이디 베라 항래야 진실은 베랑 이디 베라니. 누피라키면 돼 베. 잡고 자들. 또 먹어. 많이 변하게 있는데. 어이. Ini apa sah besok? 오피 마벨라. 있잖아요, 인디야. लोगोफोर लासियो Ini mah history man kui pada aku. हिस्ट्री दोननाया 미쳤어. आमा ओइ खानसिखौबो लाबोदो नङाबा गोदो हानग्राया 이지 नङाबा जाया हाया. 이지도. ओइनो कोनिले ए कोनि नै इखो कोनि Topi kaiban bere bimen bangsин dong. नियाव Nah, माबायाव सायाव ब्रा. रबक Akses tablaय. रुको जरा सब बोलैसो खननाय Gयालै. है बिदिसो Bidiसो. दा बिदिखौ एवनाबो जानाय ब्रा गैला लोगोफोर फां हो हानखांनानै दा गोदान लाहोफिननोसै आरोना लायनाय बांफ्लि खानसिखौ लायजासिगोन अरा Oro yesu kita nai. थांनाय लायनाय अ आंलाय बु लाबोनानो ओमफा जानांसिगौ इखो Iklim mulai nang gompelai. लोगोफोर जाबाय दामोल मोनसे दिहुन बांफ्लि खालायबायनो Ei makai kufur जानाय makai फिसा. इखिनि मोनबाय बेरेया हाननानै माबा हानग्राया माबाया सिनायनाय बायदि एबार हाबाय आंखौ सिनायनाय आरो Kenjura माबाया. माबाया दाउआ सिनायनाय बायदि अबे खिया ओमफ्राय नैफोरनो अयो Ifurna. इमाखाब्रा नै माखाव दंजोबो सेस फिसालाय खिलाय दं है इखौ जों जानांसिगोन नामा Chicken जानांसिगोन. इखौ जों जानांसिगोन Chicken जायो. मादि फिसासो गोजा है माबायदि जानाय नायदो जाजागोन जाजाया जाजाया जायो नामा? जाजायखौ जायो Ikhon जानांसिगोन ब्रा. जों जाबायानो लोगोफोर Aku studi जानाय बायदिनो. Ini जाग्रा सोरबा जाग्रादो सोरबा जाग्राया माबाया. माबा माबायो. टेस्टि बायदि. नै बिथाङा जादो. दे जाना खोन्थै. दुबारानो सानै ओंखारबाय नामा? हाबाय मार गोदै लोगोफोर आंखौ नायाखै नै जा बिबियाव जानो लुगैदों बिबियाखै. दा आं जाया माबा बेरे बाथाब दोननायखौ आं जाया मार गोदै बेरे बिनो माखाय बेरे फुंजोबदो आरो ना. गोदै माबा बिरदो खोमालै. सिन बायदि गोदैथार हाबाय माबाफोरा गावसार नागिरो बारा गिदिरबा. फोआ मोनजाग्रोबाय दे मोसाना खोन्थै खेबसे. हानिसो ओमफ्राय दे हादो जों लागायनोसै सिन दाला गाना नोंसोरो नै माबा फिसा
फिसा नङा माथ' ए जोला इजोला गिदिरा जोला नै जोलाया खोनाबाय बिदिनो ए मालाय जोला नै ए जोला ए जोला इ ओमफ्राय आखायाव लादो फुजाया मा जालायो माबाया नोंखौबो गैया या खिलां गैया खिलां गैया जोलाया खिलां थाया जोला थायो गारमायाव माखासे प्रसेससो जायो लोब्बायानो आंखौफोरा नै गामियावनो सोरबा सोरबा जाफैगोन होननानै आं खुदियाफोरखौ खोलाबनाय माबा माबि जायो नैयो रुना जायो इखौ बिदिखौ ओमफ्राय बबे खियालाय इयावनो थायो बेयाव बै गोसोम गोसोमा सिंनि गोसोम गोसोमा बैयो खिया दासो फैहांद' इयो नैयो खियो नै इफोरो नै इफोरो इयो खियासो गोथाव लाबोजानोसै इयावनो आसार माबाया दं इयावनो दं माबाया खिजानोसै जों फिसा मिथिया आं बेखौ ओइखौ जानानै मोनसिगोन इनो इ जाजायानो फिसासो इखौ जायो फिसा गोरलै जायो नै जाया जों फिसा गोरलैसो गोदैखौसो जागोन उनमार गोदैया खिया मा गोदै जायो मा गोदैयो नैयो फिसा नैयो रोसि ओइ आइदै मोनबायबो खोमा एसे बुरजा जागोन जागोन नोङा एसेल' सिगांथ' पिक खासा उगुल थुगुल जाजोबगोन दे एसेल'नो जानला मोनला बुस्थुखौ लानाय माने उगुल थुगुल जानाय जुमायासो जायो सामब्राम गुफुर जाबा बिदिना बास खारदों आरो मा खिया बोरैबा जादों सं नोगो रोसि खांसिले ने खंसे सेबा सेबा गावनो रोसि गगोन जाखर मा एसे साइडआव दोनदों नोङो आंनाव गोथाव नामा बेरेया गोथाव इनो ना बारा बुरजा जानाया फिसा फिसाल' माबायो अरलाबो बारा बुरजा जानाया सिनांगौ बिबिनो एसे बोख्लाबना जायाखै हाख्ला एसे एसे गारगोन इयो हाखाथारायो गारगोन इयो हाया हाख्लाना नांगौमोन ओरैसो बुंना लुब्लयो नोङा नैनो गोदै नैनो इदिखौ ओइ गामला बिदि फिसाखौ खिबोरं होनायाव गथा दं इयाव गैलानियाव साबासो मिथिया इ खर'सि गैयायाव फारसेया